Lagal, ada. नै सिख्लाफ्रा मालाय फटक लागासिनो बिराद मोजां फटक लादों आरोना नै बिनानावमोना होआ जाबाय मा जानोखाय ओइ थौ इसिनाव थांनो ओइ बा आसोलफ्रा ओइ नै बिदिनो जोम बानायनो नै मालाय आदा दिलासा थांबायानोसै जोंहा आसोलफ्रा इउटुबारफोरखौ नेगासिनो आरोना इउटुबारफोर फैदों नै दिन ब्लग फैदों बेनिफ्राय मेहेर आदा मेहेर औवारि फैदों बेखौ माबानो नागिरदों आरोना बिसोरो फंबायमोना माबा लानो फटक लानो नेगासिनो ओं ओइ ओमफ्राय आदामोना थांसिगोन नोंसोर थांसिगोन दसथा बावनो दे आंनि मिस्टार जोमै इउटुब लोगोसे आदा मेहेर जोमब्रा देवानि बेखौ बरायबाय जोमब्रा देवानि आदा मेहेर जोमब्रा देवानि जोंहा गासैबो साखिबाद दंजोबो आरोना यो हाय गाइस Holi guys. गासिबो जाखानांगोन फारि फारि थौ ओंखारदो थौ थांनाय दे मोसानो मोसानोसै थांबायसो हनै मोसाग्राया ओइ मोसाद' आदा मेहेर मोसाद' लाला मोसादो Lagal, ada. Enjoy.